गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। बर' आइजोफोरा मा जामारदों? आथिखालाव बर' समाजाव बर' आइजो खारनाय आरो गोमानाय जाथाया बांगासिनो दङ। फिन सासेबाव बर' आइजोआ गोमादों। लफेन दैमारिनि बिसि नमिता दैमारिया थांनाय 15 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दङ। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मसलपुर बेन्नाबारि आजिरा गामिनि लफेन दैमारिनि बिसि नमिता दैमारिया गोमानानै दङ। बेनिखायनो सोरबाफोर बे सावगारियाव नुनाय आइजोखौ नुसनबायोब्ला जानबुं नम्बराव 9954525704 बे नाम्बाराव खौरां हरनानै न'खराव फोरमायहरनो खावलायदों। मोनसे मुगैथाव, सोंखारिथाव आरो लाजिथाव जाथाय। सनितपुर जिल्लायाव सासे 12 बोसोर बैसोनि बर' हिन्जावसाखौ बोराय बैसोनि सुबुङा जिनाहारि खालामदों। मैया सनितपुर जिल्लानि सारिदुवार पुलिस थानानि सिङाव थानाय गुममाइल मिलनपुर गामिनि गल बाहादुर माराक मुंनि 58 बोसोर बैसोनि लांसुनियाया 12 बोसोर बैसोनि सासे बर' हिन्जावसाखौ रां होनानै फुस्लायनानै हाग्रा बारियाव लांनानै जिनाहारि खालामदों। जिनाहारि खालामजानाय गथ'नि बिमाया जिनाहारि खालामबाय थानाय समावनो जायगायावनो हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बोराया आगोलनिफ्रायनो बे हिन्जावसाखौ रां होनानै बेबादि खामानि मावबोबाय थादोंमोन आरो गथ'आ बेबादि जाबाय थायोमोन। नाथाय गथ'आ बुंनानै लायामोन, मानोना गथ'नो रां होनाय जायोमोन। गथ'नि बिमाया स्पटआव हमनो हानायखायसो बे बाथ्राया मैया मोगथाङाव फैदों। बेलासिनि 3 रिंगायाव जाथायनि मोगा-मोगियाव बे दुथां सुबुंखौ हमनो हादों। दुथां लांसुनियाखौ रायजो राजाफोरा हमनानै गोख्रों साजा होयो। एक्स-एनडि-एफ-बि फोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर गोरोबथानि मोनसे दफाया जाफुंनायनि लामायाव। 9.2 दफा बादियै आसाम पुलिसाव एक्स-एनडि-एफ-बिफोरखौ थिसननायनि थांखि लाबाय। 5,563 मासनि गेजेराव बारग' एनडि-एफ-बिफोरनि थाखाय 2% रिजार्भ लाखिदों। सिएम प्रमद बर'नि नाजानायाव बिटिआर गोरोबथानि गुबुन मोनसे दफाया जाफुंसारनायनि लामायाव फैबाय। एक्स-एनडि-एफ-बिफोरनि थाखाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भ फोसावबाय। जारिमिनारि बिटिआर गोरोबथानि 9.2 दफानि गेजेरजों एक्स-एनडि-एफ-बिफोरा अनलाइननि गेजेरजों फैगौ 15 अक्ट'बरनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन। राजखान्थिनि बार बारदों बिटिआरआव। फैगासिनो दङ लकसभा बिसायख'थि। बिटिआरआव गोख्रोंसिन जादों राजखान्थि हान्जाफोरा। गावबा गावनि दोलोआव सोद्रोमा थिसनदों। बिपिएफ दोलोआबो गोख्रों जानायखौ नुनो मोन्दों। मसलपुर ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव जयनिं सेरेमनि हाबाफारि खुंफुंदों। बे जयनिं हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो बिपिएफ दोलोनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादों। आसामनि साब इन्सपेक्टर जुनमुनि राभाया 16 मे खालारखालि गारि एक्सिडेन्ट जानानै थैदोंमोन। बिथांनि केसखौ सिबिआइआ इनभेस्टिगेसन खालामगासिनो दङ। बे केसखौ लानानै मैया एसपि लीना डले बिथांखौ सिबिआइआ सोंगोन, मानोना जुनमुनि राभानि बिमाया एसपि लीना डलेनि आखाइ दङ होननानै एफआइआर होदोंमोन। जुनमुनि राभानि गारिनिफ्राय मबाइल फन मोनदों आरो सिबिआइआ जुनमुनि राभानि गारिनि इन्जिन कन्ट्रल मडेल बेखौ नायबिजिरनो गारिनिफ्राय लाना थांबाय। इन्जिननिफ्राय हमनो हागोन दि जुनमुनि राभाया गारिखौ बेसेबां स्पिडआव सालायदोंमोन। जुनमुनि राभानि थैनायाव गिदिर गिदिर पुलिस अफिसारफोरनि आखाइ दङ होननानै जुनमुनि राभानि बिमाया बुंदोंमोन। चन्दन ब्रह्मनि सायाव खुगा बेखेवदों बिटिआरनि सिएम प्रमद बर' बिथाङा। थांनाय माखासे सान सिगां हाग्रामा महिलारिया
चन्दन ब्रह्मखौ सिनाया। चन्दन ब्रह्मआ सोर बुंनायनि सायाव गोख्रों बाथ्रा बुंथिदों हाग्रामा महिलारिनि सायाव बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। चन्दन ब्रह्मआ 17 बोसोर गावजोंनो खाथिसिनाव थानानै खामानि मावबोदोंमोन आरो बिपिएफनि थाखाय गोबां खामानि मावबोदोंमोन। नाथाय हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ सिनाया बुंदों। चन्दन ब्रह्मखौ सिनायाब्ला रायजो राजाखौ मा सिनायगोन? हाग्रामा महिलारिया रायजो राजानि थाखाय मा मावगोन होनना बुंदों बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ। गोहो गोमानायनि उनाव हाग्रामा महिलारिया जानला मोनला ओंथि गैयै बाथ्रा बुंबाय थादों होनना आरो बेबादि जानला मोनला बाथ्रा बुंबाय थायोब्ला बे समाव लाइमोनफ्रा एबा इयुन जोलैफ्रा राजखान्थि खालामनो थाखाय ओंखारनाय नङा। बे बाथ्राखौबो बुंदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।